फेग्रा मुवा एबा ड्राग्सनि हेंथायै हादरसा सोरखारा गोख्रों राहा लासेयावबो दासिमबो ड्राग्सनि इनाय फालांगिया सोलिगासिनो। गसाइगाव महकुमानि सिमलताबु पुलिसा थांनाय हरनि 8:30 हादरारि राजा लामायाव नाका चेकिं खालामनायाव बिबानाव थानाय मुख्तार आली मुंनि पुलिस जवाना GJ01ET 3067 नम्बरनि गंसे कन्टेनार ट्राकखौ लाखिनानै सेबनायाव ट्राकनिफ्राय गोबां बिबांनि हेर'इन मोनो। उनाव ट्राकखौ हमनायजों लोगोसे विकास कुमार आरो ट्राक सालायग्रा अनिल कुमारखौ हमनानै थानायाव लाबोयो। हेर'इननि बेसेनखौ गोबां कौटि रां जागोन होनना साननाय जादों। फेग्रा मुवा एबा ड्राग्सनि हेंथायै हादरसा सोरखारा गोख्रों राहा लासेयावबो दासिमबो ड्राग्सनि इनाय फालांगिया सोलिगासिनो। गसाइगाव महकुमानि सिमलताबु पुलिसा थांनाय हरनि 8:30 हादरारि राजा लामायाव नाका चेकिं खालामनायाव बिबानाव थानाय मुख्तार आली मुंनि पुलिस जवाना GJ01ET 3067 नम्बरनि गंसे कन्टेनार ट्राकखौ लाखिनानै सेबनायाव ट्राकनिफ्राय गोबां बिबांनि हेर'इन मोनो। उनाव ट्राकखौ हमनायजों लोगोसे विकास कुमार आरो ट्राक सालायग्रा अनिल कुमारखौ हमनानै थानायाव लाबोयो। हेर'इननि बेसेनखौ गोबां कौटि रां जागोन होनना साननाय जादों। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।